आंनो बानजाय जानाय नांगौ होननानै बुंफैबाय अन्नानै आंखौ एसे बानजायनानै आंनि थाखाय प्रार्थना खालाम आंनि बिसायनि थाखाय प्रार्थना खालाम फैनानै मोनाबिलियाव जेब्ला प्रग्रामा जोबो हरनि 8टायाव जेब्ला प्रग्रामा जोबो 9टासोआव आङो जेब्लानाखि आं उन्दुग्रायाव थायो साथाम साब्रैसो गिर्जानि लिडारफोरजों जेब्ला गोबां खोथाफोर रायलायो बै समाव बै आइडिया फैबाय फैनानै होनफैबाय सोर आंहा फिसा सानै दं आङो सानदोंमोन बे फिसा सानैया आंनि गिदिर धन जागोन होननानै आरो बे फिसा सानै सायाव ओरैबायदि आसा दङमोन गिदिर गोलाव बिसोरो फरायगोन होननानै नाथाय सार जों बिसि फिसायनि जे आसा बे आसाया दिनै धंस जाबाय जोंहा गोबां खेथि दङ साहा बागान दं ड्रेगन बिफांनि बागान दं थाखा फैसायालाय जोंहा अभाब गैयामोन नाथाय दिनै गथ'आ बेबायदि जाबाय मा जाखो ड्राग्स एडिक्ट जाबाय ड्राग एडिक्ट जानानै डि एडिक्शन सेन्टाराव बिसोरखौ दोननांगौ जाबाय अब्ला नायदो दिनै नोङो सानदोंमा नोंहा गोबां धन सम्पतिफोर दं नोङो गोबां धन सम्पति आरजिनानै नोङो आलो गोजोन खामायनो सानदों बेनिखायनो इसोरा मा होनदों बे धनी मानसिखौ साननो रोङै मानसि बे हरावनो नोंनि प्राणा नोंनिफ्राय बिफिन जागोन अब्ला नों थाम थिम खालामनाय मुवाफ्रा सोरनि जागोन बे गासैबो हलाय आरो जोङो नायनि ब्रैथि मूर्खफोरनि सोमोन्दै जोङो नायनि जोङो बेखौ मोननो हागोन माथाइनि 25 अरदा 1निफ्राय 13 जों फरायबा मोननो हागोन माथाइनि 25 1निफ्राय 13 बेयो गोलाव बाइबेल पदा बे जाबाय जि सिख्लाफोरनि फिदिंनाय बाथ्रा जोङो नुनो हायो 10 जन सिख्लाफ्रा गावसोर थाम थिम जानानै मोनसे जिसु ख्रिस्टनि फैफिननायनि सोमोन्दै बिसोर जिसु ख्रिस्टखौ नेनो थांदोंमोन नाथाय बिनि गेजेराव मा खालामबाय जे हौवा गोदान फैनांगौमोन बे हौवा गोदान फैनाया देरि जाबाय लेट जाबाय नेबाबो फैयाखिसै बेबायदि नेबाबो फैयैनि थाखाय मा जाबाय साबा आइजोफोरनिया बिसोरनि लेम्पआव साखियाव थाव गैलिया जोबनानै मा बिबाय बिसोरो सोलाव बिनायखाय जायफ्रानोखि दंखायो आलादा दंबावखायो बिसोरो होआखिसै बिसोर होनबाय थां बे फानग्राफोरनियाव थां दखानाव थां बेनिफ्राय नोंसोरो बायनानै लाबो होननानै बुंबाय बिसोर थांगौ मानि फैगौ मानि हौवा गोदाना फैनानै थांबाय बेखौ जोङो मा होनगोन नेवसिनाय मूर्ख होननानै नेग्लिजेन्स फुल बिसोरो मिन्थिनांगौमोन हौवा गोदाना बेसे गोबावजों फैगोन बेनि थाखाय जोंहा जथेस्थ थाव दंखायोना गैया लेन्टेनफ्राव सावनो बाथिफ्राव सावनो होननानै थाम थिम जानांगौ दिनै जोंबो बेबायदि परिबेशआव दङ आंनो सासे पास्टरा खोन्थादों उदालगुरियावहाय सर जोंनि गिर्जाया 108 बोसोर गोजाम गिर्जा 108 बोसोर गोजाम गिर्जा सेन्टिनारि फालिखांबाय बिसोरो बेनिफ्राय सर बिराद दुखुनि बाथ्रा दिनैसिमबो जोंनिफ्राय सासेबो गोरों मानसिफ्रा गिर्जा दैदेननो थाखाय आवगायबोआ इंलिसाव मोनसे सोदोब दङ अबसे ओल्ड इज गोल्ड गोजामा सनाजों समान होननानै ओल्ड इज गोल्ड गोजामा सनाजों समान बे गोजाम बोरायफ्रा जि मानसियानोखि साधारन क्लास 10 खुनुरुखुम पास जादों पास
class 10 pass anane be sadaron babe be Bible school thangde Bible school ja be phorang janai ko mande bekhono deni symbol ane be deni symbol pastor hone bisna hapram ko pastor hone de baptist na jina pastor ba da gaun ganane stola ganang lai jini ko ma hana hapram se de wada sautal se de da borowa ma hana hapram ko gomgiri kota baira jabai evangelist mondole ko bengra jai ko jeni boro bhasha hona haye gomgiri mondole ni gumga mondole ko gumgra kai gomgiri deni gia deni jengni gezeroba bebedi mense porivesa sopegen are deni sope bayan se beni kane je rao kuba jenga neglect kalamna orai som jenga tham tim jana ar manbanyao mansase manse murkho dombawe jenga beko naini gangsini Corinthian sarioidani dos podohai gangsini Corinth sarioidani dos podohai bebedi litnai dong jenga kristoni take murkho jabai natai nangsere kristnao sanne geren jeng bolagaye natai nangsere bolagra nangsere baknai janai natai jenga maniye serni murkho kristoni take murkho deni jenga chebe kristoni take murkho sansikali jalana ki ang South India dong hemen besmo sase purohit ko ang lagu mandeng embra be purohit ang ko sangbai je nang ma dharam ni mansi embra ang ba ang Christian mansi ang Kristofo putagra mansi ang Christian mansi ola be purohit ang ko hamba you Christians are very selfish je Christian brahma jenga selfish ne gao kholo menchigo gubon ko mentia but we Hindus we have so many gods and goddesses natai jang Hindu praha gabang isar per devta per dong bini kani jang be isar per ko hai jenga khuluma Christian pro selfish Bekti God, besase Isar, Jisu Kristus, Jisu, henbai thana renggo nangsar nane bebedi bumbai. Brang henbai, oh, jangan selfish, kaina, jangan mansi pergo fishing kalama na bumbai ale. Ya, jangan selfish nane kai, jangan mansi pergo ma fishing kalama, jangan mansi pergo ma bersih benane labi. Jeno biserbe selfish janai bani. Krishna onlai ra bidang bai binong. Dene jenga gyani guni jabai ba. Dene jenga serni takai jenga mauden. Jenga serni takai jenga thangnane thaden. Jenga bothor perko nainane sinai na runggubla. Jeni boro dong na. Seima sungnaya orna rengane. Da. Okha kramna okha hana rengane. Natai base saimaya jadi sengabla nengko be jadi sri puyabla nengko salkap orpegan adiau obla nengha giri sin bipora angni pongbai undia jebla unde men bie bahot besar ni sigang be semau Shillong seman jini Assam ni capital la Ini sema masih dongman, sema pesajeng gile beriza ke, ekdom negdi asi bima kaca ekdom orbai, hatai thaibre habbai. Nana bina dana sema orna ni vaccine tunanggo, Shillong langan be sari gidi ni be utumai ni sari gidi shuddota injection tunanggo, aidei himlabo guakse. The tik be by the name. Jangan jadi sabadan jayabla, jangan jadi Isernau gauko gothabla, mobe somo Saitana singho by the ner nane nako barsinger nengi mentia. Jadi okaya karamabla,
बे आवाज गुंग्रुं गांग्रां होनाब्ला नोङो मिन्थिनाय नङा बाहेरायाव नोङो सि लामदों बन फोरानदों नोङो माइ लामदों नोङो जेब्ला अखा खोरोमनायनि आवाज खोनायो नोङो अब्ला नै अखा हानोसै होननानै हाखु दाखु बनफोरखौ नोङो न' सिङाव थिसनबाय माइफोरखौ नोङो थिसनबाय सिफोरखौ थिसनबाय गासैहाबो मोनफा मोनफा ओंथि दं गासैहाबो मोनफा मोनफा गियाननि फोरोंनो हानायनि मोनफा मोनफा आखुथाय दङ नाथाय दिनै जोंहा बिनिख्रुइ बांसिन जोंखौ फोरोंनो हानाय जोंखौ दैदेननो हानाय स्वयं इसोर दं गोथां इसोर जि गोथां इसोरा जोंजों अराय सम थायो आरो बे इसोरा जोंखौ दैदेनो बेनिखायनो जोङो नायनि संसाराव थानाय समाव जोङो मोननै रोखोमनि गियानखौ नुनो हायो जोङो शास्त्रआव नायनि जाकबनि 3 अध्याय 13 पराव जों नायब्ला नुनो हागोन जाकबनि 3 अध्याय 13 परावहाय 13 निफ्राय 16 परसिम जों फरायबा नुनो हायो बेखौ होनो जाबाय डिमनिक विजडम सैताननि गियान जोङो नायनि जाकबनि 3 13 निफ्राय 16 सिम जाकब 3 13 निफ्राय 16 सिम जोङो बाव फरायब्ला नायनो मोननो हागोन बेयाव बेबायदि लिरनाय दं नोंसोरनि गेजेराव सोर आखल गोनां आरो साननो गोरों जाकबा सोंदों दे जेम्स चैप्टर 3 verse 31 बियो मोजां मावनाय दांनायजों आखलनि गुरै जानायाव गावनि मावनायखौ दिन्थिथों जोङो गुरै जानायजों मोजां मावनायजों मोजाङै साननायफोरजों जोंनि मावनायफोरखौ जोङो दिन्थिनांगौ होनदों आन्थाय आरोबाव नैबे सोदोब आन्थाया फैलायबाय बिपद बे आन्थाय सोदोबा बिपद बाव मा होनदों मेगन सानाय आरो बिनिफ्राय जेंना जानाय आरो गावनिखौ नायग्रा सेल्फिश गावनिखौ नायग्रा नोंसोरनि मनाव दङब्ला नोंसोरो गावखौ दा बाख्नाय आरो नंगौनि सायाव नंखाय दाबुं जोङो गाव गावखौ गोबां समाव जोङो बाख्नायो नाथाय बेयावनो जों गाव गावखौ दा बाख्नाय नाथाय बे आखला सोरगोनिफ्राय ओंखारबोआ नाथाय बेयो संसारनि जिउ गैयैनि आरो सैताननि बेफोर आखुफ्रा मा बे सैताननिफ्रायसो फैयो आरो बेयो मा जिउ गैयै सैताननि दानो बे जिउ गैयै सैतान होननायखाय शिलंआव जानाय मोनसे जाथायखौ आं गोसोखांबाय दे आं उन्दैनिफ्राय शिलंआव देरबोदों बे शिलंआव जोंहा मोनसे बर'फ्रा हा दङ मोनसे BCB नि नामाव बर' ख्रिस्टान फेल'शिप विकेट गेट बे एसे हाजो गोजौआव बे बर'फोरनि हाया दा बे हायावनो सिमासेयावनो एसे गाहायाव खमब्लाबो 5-6 फुटसो गाहायाव सासे बेंगलि न'खर दंमोन आरो बेयाव बै समनि धोनि मानसि बियो धोनि बे बेंगलिया बै समावनो बेहा सिटि बास गंथाम दङ आरो एम्बासेडर गोलाव गंनैसो दंमोन बेहा धोनि बोसोरे मा खालामो बियो गावनि फैसाजोंनो गावनि धनजोंनो बे गावनि सिथ्लायाव जेराव बास दोनो गारि दोनो बे सिथ्लायावनो बे दुर्गा फुजा फालियो बोसोरफ्रोमबो गावनि फैसाजोंनो बियो बे फुजाखौ फालियो बोसोरसे खालि मा जाबाय बे जाथाया जाबाय जे बिसोरो दुर्गा फुजानि थाखाय दुर्गा देवीखौ ओरैबायदि साजायबाय एकदम मोजां स्लिम साजायनानै रं फुनबाय आल्था फाल्था फुनजोब्बाय गुस्थिफ्राव मोखांफ्राव बे मेगन मुसुगुर बे हिन्जावसाफ्रासो मिथिगौ मा होनो बेखौहाय आइ लाइनार ना फाइ लाइनार आइ डन्ट नो आं मिथिला बेखौहाय ओरैबायदि देलायलाय साजायबाय आरो बे दुर्गा देवीखौ ओरैबायदि स्लिम सिल्क सारि गानहोबाय गोजाननिफ्राय नायबा आयै माथो नायनो मोजांथारलाय होनलायलायनाय साननो हालायलायनाय
देलाय होबाय सानथाम बिसोर फुजा होयै होबाय सानब्रैनाव दाना बे मुर्तिखौ ज्राव गारहैनांगौ बरापानि लेकआवहाय दैयाव दाना मा जाबाय फुजा होखांनानै बे मुर्तिखौ दै मन्दपनिफ्राय बख'नानै लाबोबाय खाथियाव बेबायदिनो थेफ्रा खासिया गथ'फोर दं सानथाम बिसोरनि बे फुजिनायखौ नुबाय फुङाव नुबाय सानजौफुआव नुबाय बेलासियाव नुबाय देलायलाय दुर्गा देवीखौहाय जेब्ला बे दुर्गा देवीखौ बोख्लायनानै लाबोयो गारियाव ट्राकआव थिखांनो होननानै बे थेख्ला थेख्लि खासिया गथ'फ्रा साथामसो ओरै एरसो लांनानै दुर्गा देवीखौ बिलिरनो नागिरदोंमोन आरो आयै मासे समायना नों होननानै जानो हागौ बे गथ'फ्रा बिलिरनो नागिरदों बे बिलिरनो थांनायाव मा जाबाय ओरै नुस'नानै बे गथ'फोरखौ ओरै बुखा हरनाया आखायासो थाल्ला जाबाय आरो ओरै आखिथिंजाय बे सासे गथ' थांनानै बिलिरहोनो नागिरबाय बिदिनो बुक गोसो बुबाय गथ'खौ बुनाया आखायाव नङा आखाया बायबाय दा आखाया गोबाय फारनै उनाव बायबाय नालाय गावसिनि बे खासिया गथ'फोरखौ बिदि बुनाय नुबाय दाना खासियाफ्राबो थेखायसे फैबाय आरो दाना गुप गुप बुलायलायना थै रना रनि जालायलायबाय ओमफ्राय बिनि उनाव खाथियावनो पुलिस स्टेसन दङमोन पुलिस स्टेसननिफ्राय पुलिसा फैबाय पुलिसा फैनानै बै मानसिफोरखौबो हमबाय हमनानै दाना मुर्तिखौबो एरेस्ट खालामनानै थाना दरखौ थं फसंहैबाय आरो गोबाव दिन थादों बे दुर्गा देवीनि मुर्तिया अखा हानायजों सान्दुं नांनायजों फाख्रा फिख्रि फुद्रुन जाजोबलायलांबाय फाख्रिख्रि नुबाय जुदि बे दुर्गा देवीया इसोर थारमोनब्ला बे दुर्गा देवीहा जुदि जिउ दंमोनब्ला बे गावखौ मानो बासायनो हायाखै दिनै जोङो बेबायदिखौनो फुजियो दिनै जोंनि जिबनाव बबेबा मोनसे खनायाव गोसोनि इसिंनि खनायाव जों साफ्रोमहाबो मोनफा मोनफा मुर्तिफोर दङ जाय मुर्तिफोरखौ जोङो खुलुमो जे मुर्तिनि थाखाय दिनै जोङो इसोरनि आशीर्बादखौ जोङो सम्पुर्ण भाबै मोननो हायाखै इसोरा मा होनदों नोंसोरो गोथार जा मानो होनबा आङो गोथार बेनिखायनो जायफ्रा बे गोथार इसोरखौ खुलुमो साफ्रोमबो गोथार जानांगौ जोंनि इसोरा गोथार इसोर दिनै जोङो बे गोथार इसोरखौ खुलुमनोब्ला जोङो बे गोथार इसोरखौ सन्तुष्ट खालामनोब्ला जों व्यक्तिगत मानसिफ्रा जोङो गोथार जानांगोन दिनै जोंनि पास्टरफ्रा दिनै जोंनि हाफ्रामफ्रा गुफुर गाउन गानदों सोरबा गथ'आ जुदि चकलेट जानानै बिसिनाव गोलैदेरोब्ला बे चकलेटआ दाग्ला नांगोन बिसिनि बे गस्ला गुफुराव अब्ला बयबो हनै पास्टरा गस्लाखौ सुवाखै दा गस्ला दागो गोनां गोसोम दागि गोनांखौनो गाननानै फैदों बयबो रोखा नुगोन दिनै जोंनि जिबनावबो मानसिफ्रा गुबुनफ्रासो नुयो आंनि दाय मावनायखौ आंनि गाज्रिखौ गुबुना नुयो नाथाय नोङो जुदि ख्रिस्टियान जाबायब्ला ख्रिस्ट'खौ फोथायग्रा जाबायब्ला नोङो गावनि खाथिनि मानसिखौ अनग्रा जाबायब्ला नोङो खोन्थाहैनांगोन पास्टर नोंनि गस्ला बिखुङावहाय गोसोम दागि दं बोखारनानै सु होननानै बिसोर ख्रिस्टियान अनलायनाय बिसोर ख्रिस्टियान सभाब चरित्रखौ फोसाबलायनाय बेनिखायनो दिनै शास्त्रा होनदों आरो दिनै थांखिया होनदों नोंसोरो गियानि जा परिबेशखौ मिन्थि आरो बे परिबेशजों लोगोसे जोङो गुस्लायनांगौ होननानै दिनै जोंनि शास्त्रा बुङो बेनिखायनो ख्रिस्टियान अनलायग्रा बेवहाय होनदों जाकबा बे जाबाय सैताननि साल सलनफोरखौ जोङो ज्राब गारनानै जोङो ख्रिस्टनाव फैनांगौ आरो नैथिया जाबाय बे जाकबनिनो 3:17 आरो 18 मा लिरदों आन्थाय सोरगोनिफ्राय फैनाय आखला सिगां गोजोन बिनिफ्राय गोजोननाय गोनां गुरै मानिसग्रा अनखांनाय आरो मोजां बिथाइफोरजों बुंजासे इनायजों लोगो लाज्लायै दिन्थिफ्लायै आन्थाय धोरोमनि बिथाया बेंज्लाय होग्राफोरनि थाखाय गोजोननाय जाफैयो दिनै इसोरनि जे गियान जोंनो होयो
बे गियाना जोंखौ अनज्लाय होयो सैलाय होयो हेफाजाब होज्लाय होयो दा बेनिखायनो बे समाव आङो सोंनो हास्थायदों ख्रिस्ट'नाव अनजाग्रा बिदा फंबाय बिनानावफोर दिनै नोंसोरो सोरनि गियानखौ सोलोंगोन सैताननि गियानखौ सोलोंगोन ना इसोरनि गियानखौ सोलोंगोन जोङो जुदि सैताननि गियानखौ सोलोंबायब्ला अब्ला नोंसोरनि जिबना खोमसि नाथाय नोङो जुदि इसोरनि गियानखौ नोङो सोलोंबायब्ला अब्ला नोंसोरनि जिबना गोजों स्रां आरो जेखि बोथोर फैया मानो जोङो बेखौ उरसिलांनो हायो जों न' बानायना दानो गोबां रोखोमनि कम्पानिफ्रा एडभार्टाइज होयो ना गोबां रोखोमनि सिमेन्ट बिसोर टिभिफ्राव एडभार्टाइज होयो सेन्चुरि सिमेन्टनो माबा माबि सिमेन्ट गोसोआव गैलायलांला आंहा ना गोबां रोखोमनि सिमेन्ट गावसोरनि बे सिमेन्टखौ बायगौब्ला एडभार्टाइज टिभि एडभार्टाइजआव मा होयो जे हाजारखि सान्दुं दुंथों हाजारखि अखा फैथों जेखि जाया माने न'आ मा जायनो मजबुत जायनो गोख्रों जायनो मजबुत जायनो दिनै जोंखौ सोर गोख्रों खालामगोन जोंनि जिबनाव सोर जोंखौ मजबुतआव लाबोगोन जोंहा रावबो गैया इसोरनि अनगायै जोंहा रावबो गैया बे गोथां जिबित इसोरखौ जेब्ला जों खुलुमगोन अब्ला जोङो बे गोथां इसोरनिफ्राय संसारनि गियाननिफ्राय जोङो एरखेनो थाखाय जोंनो इसोरा जोंनो बोलो होगोन आरो हेफाजाब होगोन बेनिखायनो जोबनायाव आं मोनसे बाइबेल फरायनो हास्थायदों बे जाबाय बोसोन बिजाबनि 3:7 पदखौ जोङो फरायनि बोसोन बिजाबनि 3:7 बाव बेबायदि लिरनाय दं बोसोन बिजाबनि 3:7 पदखौ जोङो फरायनि आरो बेवहाय मा होनदों जों नायनि बेयाव बेबायदि लिरनाय दं 3:7 पदाव दं नोङो दा मा रोंगौ बेनिख्रुइ रोंसिनगौ होननानै दासान नोङो दिनै मा रोंगौ नोङो बेनिख्रुइ गावखौ गोरोंसिन होननानै दासान फोरबोनि बोसोनखौ फालिदो आरो इनाय मावनायखौल' गारदो होननानै बुङो आं खेबसे फरायबावनि दा नोङो मा रोंगौ बेनिख्रुइ रोंसिनगौ होननानै दासान फोरबोनि बोसोनखौ फालिदो आरो इनाय मावनायखौ गारदो होननानै दिनै इसोरनि बाथ्रा जोंखौ बुंदों जोङो जुदि बेखौ मावोब्ला जोङो गियानि सानजागोन आरो जोङो बोथोरजों लोगोसे खाब जानानै जोङो आवगायलांनो हागोन बेनिखायनो दिनै बे समाव आङो बेखौनो बुंनानै दोनथ'बाय गाबोन मोननै सेसन दंबावो आरो बे मोननै सेसनावहाय आङो बेखौहाय आरोबाव कन्टिनिउ खालामबावगोन इसोरा साफ्रोमखौ बोर होथोंसै आरो जोंखौ हेफाजाब होथोंसै हामबायसै